আজকে দৈনিক সভায় দলে দলে যোগ দেন, আজকের দৈনিক সভায় দলে দলে যোগ দেন, আজকের দৈনিক সভায় দলে দলে যোগ দেন। দুনিয়ার মুসলিম দুনিয়ার ট্রাভেল नाथं हाटिओ जों कायसा आरो जयनिं प्रग्रामाव दिनै जों आरो पान्दा खालायखा अ पान्दाव 52 परिबारनि 275 भोटार्स चिनि तिप्राम थानो खापुर जागै संख्यालघु मुस्लिम हदानि बर रक जयन खालायफैखा अमबाय तिप्राम थानि फान तेबो राखायनै जों वानसुग बिसरागम ज आमसायो कखुंखा जों थानसानि बिसिंथैनो मुस्लिम तिप्रासा ताई अन्यान्य दफानि बरक जत्न जों थानसाखायनो जोंनि जे सांबिधानिक जे मौलिक अधिकार अमनो जों भारत बर्षनि केन्द्र सरकारनि थानि जों सेगै मातुबनाय जों ताबुकबो भारत बर्षनि नागरिक उंगै चिनि गोबां मा अधिकार जे तंमानि जों ताबो सेफेला जागै तंगो ओंखाय आबोनि बागैनो चिनि अधिकार न जों सेगै तुमनानि बागै जों जत्न थानसांनो नांनाय अरो धर्म या अरो जों दफाया जों जतसे थामसामांनाय अरो मुस्लिम तिप्रासा ताई अन्यान्य जे संख्यालघु तिप्रानि तंनाय जों जतनो ऐक्यबद्ध भाबेखेनो जों अरो जों थानसां लरायमा खानाय अधिकारनि बागै ताई अरो चिनि अस्तित्व रक्षानि परिचय कक तंगो ताई अरो चिनि आइडेन्टिटी परिचयनि कक तंगो ताई चिनि अरो निरापत्तानि कक तंगो चिनि अधिकारनि कक तो साजाखानो इनका अन्त्यनि बागैनो जों थानसांनो नांगौ आबोनि बागै चिन महाराजा प्रदीप किशोर मानिक्य देवबर्मा सावो जों पूजा सेखायफोनो जों थानसा मांनाय थानसा यांजाखाय चिनि अधिकारनो जों सेखै तुइमांला तिनि अरो मुस्लिम बायरक फायबिका बरनो जों खाकुपुर बायलाम सगो तामनिंगाखाय गोबां मा जागा अ आमसायो बक्सनगर कलमसुरा यांगो गोबां मा आमसायो ताबो खबरि दंगो बरबो तिप्राम थाव जयन खालायनाय कैलासहरबो जयन खालायनायनि बागै खबरि दंगो गाय तिरक तिरखाय 2023 नि जे विधानसभानि सिगाङनो जों गोबां मा गुबुननि दफानि बर रक बचिनि अ तिप्राम थाव खापुर जागै जयन खालायफिनाय अबबाय चिनि सबानि फान राखनाय चिनि फानतेबो कराखनाय एवं जों बुसकांनि 2023 नि जे निर्वाचन अ निर्वाचन जों मुस्लिम तिप्रासा जत्न थानचांगै जों फान खालायै जों क्षमतानि कायसे फेक्टरङै बोजानाय एवं क्षमता जोंनो आसुंनाय एवं चिनि अधिकारनो क्षमता आसु जों सेक्टुंनाय अमनो जों आशा खालायो एका आबुनि बागैनो चिनि नाथं बाजार चिनि ताकुक मुस्लिम बायरक जरा फायनाय बरनो ब्लाय ब्लायके हामबाय याफारै चिन कक आसिति नंसिद हामबाय।